बैसोआवनो माहारियारि थाखोनि गेलेमु बादायलायनायाव मेडेल देरहानानै गोग्गानाय लाबोदों क'क्राझारनि सासे बर' हिन्जावसाया। थामथि इन्डिया टाइकुन्ड' साब जुनियर एन्ड केडेट नेशनेल चेम्पियनशिपआव मेडेल देरहानो हादों क'क्राझारनि तरायना तानुश्री ब्रह्मआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय गोजोनपुरी गामिनि थागिबि बिफा बीर महन्त ब्रह्म आरो बिमा पदमाय स्वर्गियारिनि फिसाजो तानुश्री ब्रह्मआ महाराष्ट्र रायजोनि कानपुर स्पर्ट्स हाबआव थांनाय 16 आगस्तनिफ्राय 18 आगस्तसिम खुंजानाय थामथि इन्डिया टाइकुन्ड' साब जुनियर एन्ड केडेट नेशनेल चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। उन्दै बैसोआवनो माहारियारि थाखोनि गेलेमु बादायलायनायाव मेडेल देरहानो हानानै गावजों लोगोसे बिमा बिफा क'क्राझार आरो हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों तानुश्री ब्रह्मआ। बेनि अनगायैबो टाइकुन्ड' एस'सिएशन अफ सनितपुर बानजायनायाव थांनाय 16, 17 आरो 18 जुलाइआव तेजपुर कलेजाव खुंजानाय नैथि अल आसाम टाइकुन्ड' चेम्पियनशिपआवबो तानुश्री ब्रह्मआ सनानि मेडेल देरहानो हादों। उन्दै बैसोआवनो बेबायदि जाफुंसार जानो हानायखौ लानानै गोग्गानाय मोन्दों गोजोनपुरी गामिनि रायजो राजाफ्रा। गोजोननाय आरो गोग्गानायजों दिनै गोजोनपुरी गामिनि गामि दैदेनगिरिफ्रा इयुनाव बांसिन जाफुंसारनो हानांगौनि थाखाय थुलुंगा होनो तरायना तानुश्री ब्रह्मखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। इयुनाव जाहाथे बेनिफ्राय बांसिन मुं लाखिनो हाबावो बेनि थाखाय गोजोनपुरी गामिनि दैदेनगिरिफ्रा तानुश्री ब्रह्मनि सायाव मिजिंथिनाय फोरमायदों। तानुश्री ब्रह्म। नों मा देरहाया दायो? ब्रन्ज मेडेल। ब्रन्ज मेडेल माबेयाव जायामोन बियो? कानपुराव। मा चेम्पियनशिप? थर्ड इंडियन सब टाइकान्ड' सब जूनियर एंड कैडेट नेशनल चैंपियनशिप। माबायदिमोन बेसेबां हार्ड जायामोन नोंनि थाखाय बे कम्पिटिशनाव? तानुश्री ब्रह्मनि देरहानायखौ नुनानै गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे सारमोना जाबायदि खस्थ'यै फोरोंबाय कचिं होबाय प्रफुल्ल सार बिसोरखौबो थेंक इउ होयो आरो बिदिनो अपरचुनिटि मोनबाय थादों बेखौ लागोन इयुनावबो लाबाय थागोन आरो बिदिनो एक्सपिरियेन्सखौ लालांबाय थागोन होनना सानदों। बेसेबां बैसो जाखो? 9 years जाबाय। बे फार्स्ट टाइम मोन? फार्स्ट टाइम। प्रेक्टिस खालामनायाबो 1 yearल' जादों। मा साननानै नोङो नोंनि फिसाजोखौ टाइकान्ड' गेलेनो जिथु थांखि लाया? टाइकान्ड'खौ आंथ' गेलेनांगौ खेलाखौ मोजां मोनो खिन्थु गिनाय थायोमोन आरो गेलेनो गोसो गैयामोन आरो ओमफ्राय उनाव गाव गोसो जानानै गेलेबाय गेलेयै ओमफ्राय देरहानायखौबो मोनबाय थाबाय ओमफ्राय दा आरो मोनथिबायबो आंबो थांफानानै मोनथिनाय मोनबाय टाइकान्ड'आ मोनसे मा होनो सेल्फ डिफेन्स डिसिप्लिन आरो फिजिकेल एक्सारसाइसबो जायो बेनि थाखाय आं मोजां मोनबाय आरो खेलाखौ थांफानानै नुनानै खिन्थु हार्ड जायो खस्थ' जायो आरो थांफाबाय थानांगौ स्कुल गारनानै जोंहाबो अफिस दं अफिस गारनानै थांफाबाय थानांगौ जादों ओमफ्राय फाइनान्सियेलबो नांगौ जायो बेबायदिनो इयुनावबो ओमफ्राय दाबो मोनसे अपरचुनिटि मोनबावदों आरो चेम्पियन अफ चेम्पियनशिप बे महाराष्ट्र माबायाव जागोन नासिक महाराष्ट्रआव जागोन बेयावबो थांनो थाखाय रेडि जागासिनो आरो बे 20 to 22 सेप्टेम्बराव जागोन हाफ यारलि एग्जाम दंमोन तथापि थांनो होनना जों रेडि जागासिनो एग्जामखौ होनो हानायखौ होसिगोन आरो थानायखिनिखौ फैनायनि उनाव होसिगोन बिदिनो प्रब्लेम मोनो माबाया मा होनो फरायनायाव थालांगोन नामा फरायनायाव खमजुरि जागोन नामा बिदि साननानै माबा मोनोमोन आरो गेलेहोनो बानाय मोनोमोन ओमफ्राय दा नुनानै मोजां मोननांबाय इन्टारेस्टबो मोनबाय एक्सपिरियेन्सबो मोनो बिदिनो नेसनेल गाहैजेनबाय बिदिनो मोजाङै गेलेलांबाय थायोबा कच सारमोननिबो हेल्प मोनोब्ला आवगायलांबाय थागोन आरो आवगायलांनो नाजागोन हेल्पबो होनो नाजागोन बेखौनो आं मिजिंथियो। फिसाजो तानुश्री ब्रह्मआ 9 years दा बियो स्टेट लेभेल आरो नेसनेल लेभेलाव कुंफु टाइकान्ड'आव बेयो साक्सेस जानो हादों बेनि थाखाय आङो
गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायजों लोगोसे बे देरहानानै फैनायाव गामि जोंनि फेमिलि आरो जोंनि गामि जोंनि एरियाखौ एसे नाम खालामनो हादों आरो बेनो आरो इयुनाव आरो मा थांखि लाबावदों? इयुनाव बे धनुषिया टाइकान्ड'आव थांबाय थागोन जेरावनाखि बियो लेंहरजायो आरो बे कन्टिनिउ खालामबाय थागोन आरो टाइकान्ड'। बिफा हिसाबै गोबां गोजोननाय दं। गोजोननाय दं बिफा हिसाबै आरो आंनो फार्स्ट लांग्रोदों बिमाया गोसो गैयामोन आदसा टाइकान्ड' होननायखौ माने देहाया एसे गगा मोनबाय थायोमोन आरो देहा बेनो माने एक्सारसाइस मोननांगौ आरोखि बेखायनो एक्सारसाइस जाथों होननानै हरदोंमोन आरोखि ओमफ्राय थाङोबा माने देहाया थागद जायो आरो गुजुनाय लोमजानाया थाया आरोखि बेनि थाखाय हरदों आरोखि दा बिदिनो गेलेयै जेराव गेलेयो ओमफ्राय गल मोनबोयो बिदिनो डिस्ट्रिक्टआवबो गल मोनबाय ओमफ्राय बड'लेण्ड टाइकान्ड' बेवहायबो कम्पिटिसनाव गल मोनदों आसामावबो स्टेट माबा जानायाव बेवहायबो गल मोनबाय आरो नेसनेल लेभेल माबायावबो बेवहायबो ब्रन्ज मोनबोनानै देरहानो हादों आरोखि